So hello लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोनखौ आंनि बिटिआर रस्टार YouTube चेनेलाव खनसे फिन बरायफिननाय जाबाय तो माबोरै दङ लोगोफोर आसा खालाम गासैबो मोजां जानो हागौ स नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामालासिनो दाथां मानो होनब्ला नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाबोबाय थायो स भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे इन्ट्र होग्रोनानै ना मा बुङो लोगोफोर फैदो होनबा भिडिअखौ जागायदोनि भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनाय जायो बे भिडिअजों आं रावखौबो दुखु एबा हेंथा होनो सानाखै स नोंथांमोना जुदि आंखौ गाज्रि मोनदोंब्ला प्लिज निमाहा बिग्रोनाय थाबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय स नोंथांमोननि गेजेराव आं दा लाबोनो नागिरदों लाइक एप्सनि सासे गियानि व्यक्ति स फैदो होनबा भिडिअखौ जागायनोसै बथल गंसे लोंना आं हारसननो फैबाय बथल गंसे लोंना आं गिलगिबा बुंनो फैबाय लाखि लाखिया बे नोंनि मर्जिसै लाखि लाखिया बे नोंनि मर्जिसै जाबाय आरो बारा बुंनांला जाबाय जाथबाय दे आबो जाथबाय बथल गंसे लोंना आं हारसननो फैबाय इस आबो मा बुंनो बिदि लोंना बायबा नोंखौ सोर लाखिगोन जों सोर बया लाखिगोन जों नोंखौ बिदि लोंना बायबाथाय इस न'खरनि रावबो लाखिगोन नङा नोंखौ बिदि लोंना बायबाथाय इस मा बुंखलायाबो नोङो लोंना फायदो सिरि सिरि थाहा हासुदिखौ लोंना फायदोबा सिरि सिरि था नङाबा होजागोन बाहाय आंजों नों बारा लिखिनायहाय लाइक एप्स खालामनानै बेसेबां पपुलार जानाय आं लोंफ्लांनाय खिथालायनायखाय नङा नोंनो नुनाखै हा स दिनैनि भिडिअ बेसेयावनो फोजोबनाय जाबाय स लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव मानो होनब्ला आं बे भिडिअखौ गुसुं बानायनायनि जाहोनानो जादों आं बिदि भिडिअनि क्लिप्स बांद्राय मोना स नोंथांमोना जुदि सोरनावबाफोर दङब्ला आंनि वाट्सएप नाम्बार हरजागोन आं आंनि वाट्सएप नाम्बारखौ सिंनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन स बाय बाय लोगोफोर आं मोनसे गोदान भिडिअनि टपिकजों आरो थाबैनो फैफिनगोन थ बाय बाय लोगोफोर